Hello everyone, welcome back to my Mediyon YouTube channel. आङो चेनेलावनो होमगासिनो बरायबाय। ओमफ्राय नै आङो दा बेरेफुंजा कलेजाव फैदों। आङो बेंटल कलेजाव फरायो लोगोफोर। दा आंनि एग्जाम सोलिगासिनो ओमफ्राय आङो जास्ट एसे एनै एग्जामखौथ' दिन्थिनो हानाय नङा जेनेबा जोंनि कलेजखौ दिन्थिनो होननानै आङो फैबाय। ओमफ्राय खिन्थु आङो एग्जामा आंना बहुत टाइम लानायखाय आङो कलेजखौबो मोजां दिन्थिनो हानाय जायाखै। स' आं नेक्स्ट टाइम नोंसोरनो बिराद मोजां भिडिअ लानानै फैगोन। आं कलेज सिङाव हाबबाय बेंटल कलेजाव। नै बेयो केन्टिन जोंनि बेंटल कलेजनि। ओमफ्राय एजों थाङोबानो मोनहैबाय आरो जोंनि कलेजखौ। जायफोरनाखि फैफेराखै नुफैगोन। नै बेयाव फिसा गार्डेन दङ, बिफां गोजा जोंनि कलेजा माने ग्रिन आं मोजां मोनो आरो जिखुनु जा बिफां नालाय। जिखुनु जा आंना एग्जाम सोलिबाय थादों नालाय आं एग्जाम लिरनोसो फैदों लोगोफोर। ओमफ्राय ओरैजों नै बैखिजा थाङोबा माबा आरो जुनियर, ओमफ्राय बेजों डिग्रि, ओमफ्राय एमएबो दङ आरोखि जोंनि कलेजाव। फ्रम मोननै डिपार्टमेन्ट, बर' डिपार्टमेन्ट ओमफ्राय इंलिस डिपार्टमेन्ट। दा आङो एग्जाम लिरनो थाखाय रेडि जाबाय लोगोफोर। स' लिरनोसै आं कलेज रुमसिम थांला दा आं बावनो माबानोसै भइस कमान्ड रुम। माखासे माखासे दंबावोमोन होनदोंदां। सोर दं? नै बिदिसो जोंना भइस कमान्ड रुमानो गस्ला एरिसो लामनानै दोनदों। एग्जामखौ लिरखांबाय जोङो। नै मालायसिना थाब-थाबनि जाजोबदों आपल'डा, आंनासो लेट जादों बिरादनो। आंना माबा मा होनो नेट नाङाखैमोन, आपल'डानो जाथ'लायाखै। जा दुखु मोनबायमोन आं। अखा हाथेबाय नै बिरादनो, एग्जाम लिरनायखौथ' आं दिन्थियासै। थांनोसैथ'? आंना साथाबो गैया, बिसोरजोंसो हमफानांगोन आङो। लोगोफ्रा माखासे थांजोबगुलायबाय आंखौ नेनो बानानै। अखा हाथेजोब्बाय। आयै सोरनि स्कुटिथाय, खावना लांनोसै नामा? ब्लर फैनायसै। आपल'डा मोननै जादों आंना। ओमफ्राय आं सारनो खिथाहैदों होनो हाखु-दाखु। ओमफ्राय मा होनो अजाया दे जेबो नङा मोनसेखौ दाननोसै होनबाय। कलेजावलाय बिदि जायो नै ने। फोजों थांबायमोन ना गैयो। मोजां नुदोंरा नै। आंना आसरित मोनदों आं, जेनेबा नै आंनि एकाउन्टजोंनो दाखालि हरबाय, आंनि नेटजोंनो हरबाय, ओमफ्राय आंनि नेटजोंनो इउटुबबो जादों आरो ना। चेक खालामबाय, खिन्थु आपल'डा मानि थाखाय जायाखै आं बेखौनो। जोंनि माबा थांफिन नोंसिनि जायाखै? न'निजोंसो लाना हरदों। हस्पटजोंसो राङिबो। जोब्बाय। बिसु आयु एग्जाम जोब्बाय जों आरो एग्जाम पेपार नांबावगौ। बिसु बेसेबां हाया? हो? 67 मालायसो। हमनो रोङाबाबो माबानो ना। ओइ खांखुबायलै। आंखौ दोनलांदो इसिम। ओमफ्राय नै लोगोफोर, आं दा कलेजाव एग्जाम लिरखांनानै फैबाय थानाय समाव आं गथ'फोरनि अखा हानायाव फुटबल गेलेनाय नुनानै आं चाइल्डहुड मेम'रिखौ गोसोखांबाय आरोना, उन्दैफोरनिखौ। ओमफ्राय उन्दै जाफिननो लुबैयो आङो बिसोरखौ बिदि गेलेनो नुबाथाय। जोंथ' दा देरबाय नालाय उफाय गैया, अबावथो। आङो अखाबो सिबोबायलै एसे, मा होनो साथा लाङाखैमोन आङो। सिथोंसै माथो होनबावनो, अखा फिसा हाबाय। थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय।